खुलुमबाय दिनै टंला दख'रा एबसुनिफ्राय आं दुलाराय बर' रायजो राजाफोरनि सेराव फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै आवगायदों। दा खोथाया जाहैबाय मैया आङो ससियेल मिडियायाव जेब्राराम मोसाहारिनि लाइभ मोनदों। बिथाङा सेन्ट्रेल इउथ बिपिएफनि केसआव गाव एबसुखौ माने गाज्रि रावजों सोंखारिदों। एबसुखौ बर' रायजो राजाफोरनि गेजेराव ब्लेमिं होदों, ब्लेम खालामदों। बिनि सायाव आङो फंनैसो आं खेंफोरथि होनो सानदों जे फंनैसो बाथ्रा बुंनायनि सिगांनो आङो जेब्रारामनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनो सानदों। दा थारैनो जेब्रारामखौ दिनै बर' रायजो राजाफ्रा दिनै सासे मोजां नेता होननानै मिथिया। जास्ट बर' रायजो राजाफ्रा जेब्राखौ बेखौनो मिथियो जे जेब्रारामा सासे सार्थबादि सासे बेक्ति। जेब्रारामा सासे गाव माने बर' हारिखौ गावस्रा होग्रा सासे बेक्ति। जेब्रारामा दिनैनि थारिखआव माने बिपिएफजों बायजाबाय। बिथाङा दिनैनि थारिखआव बर' हारिनि जौगानायनि सोमोन्दै जेबो बाथ्रा बुंला, बर' हारिखौ खौसे खालामनायनि मुङाव जेबो बाथ्रा बुंला। जेब्रारामा जास्ट नैबे बिटिसिनि इलेक्सनाव बिपिएफ हान्जाखौ बोरै देरहासार खालामनो हायो बिनि सायावसो बिथाङा खामानि मावगासिनो दङ। स्पष्ट जाबाय दिनै बिथांनि आखल आखु, बिथाङा दिनैनि थारिखआव मा खामानि मावदों बर' रायजो राजाफ्रा मोनथियो। आरो जेब्रारामा गावनो सासे गिख' बे आन्दलनखौ मोजां मोना। जास्ट गोदान आफाद जोनोम होयो, गाव लिडारशिपआव थानो मोननांगौ, ओंखायनो गोदान आफाद जोनोम होनानै बिथाङा बै माने बिपिएफ पलिटिकेल पार्टिजों बिथाङा बायहास जाना थाबाय। आरो बायहास जानानै बिथाङा माने गोबां रां लानानै गावखौ माने मोजां सोलिनायनि थाखाय, न'खरखौ मोजां दैदेनलांनायनि थाखाय एसि गारियाव सानफ्रोमबो माने सोलिनो हानायनि थाखायसो बिथाङा खामानि मावगासिनो दङ। खिन्थु बर' हारिनि गांनाय उखैनायनि सोमोन्दै इसेबो सानला। दा बिथांखौ दिनैनि थारिखआव बर' रायजो राजाफ्रा मोनथिजोबो बेबायदि सासे बेक्ति होननानै, सार्थपर सासे बेक्ति होननानै मिथियो। दिनै जेब्राराम होनना बुंदों, दिनै हाग्रायाव थानाय मासे जेब्रा जुनारा गोबां गियान थानो हागौ, गोबां गुन थानो हागौ, नाथाय बियो जुनार नङा मानसि, अब्लाबो बेनाव बेबायदि माखासे गुना गैया। दिनै जों एबसुनिफ्राय बेखौनो बुंनो नागिरदों जे जेब्रारामा बुंदों एबसुआ गोबां डिफारेन्स दं होननानै। गोदोनि एबसु आरो दानि एबसु गोबां माने डिफारेन्स दं होननानै बुंदों। दा बिथाङा बेखौनो बुंदों थोंजोङै जे गावबो सासे एबसुनि फाउन्डार, सासे अर्कारमोन होनना बुंदों। आरो बिथाङा बुंदों गावनि बेकग्राउन्डआ एबसुमोन होननानै बुंदों, नाथाय दिनै बिथाङा एबसु नंला, बेखौनो थोंजों बिथाङा फोरमायदों। आरो बुंदों दा बिथाङा बिपिएफआव थानाय हिसाबै, बिपिएफजों बायहास जाना थानाय हिसाबै दा बेखौनो थोंजोङै स्पष्ट खालामना होदों जे गोदोनि एबसुआ मोजांमोन, दानि एबसुआ गाज्रि जालायबाय। दा बिथाङा बुंदों जे प्रमद बर' एबसुनि बारग' आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथांनि जे दैदेननाय इउपिपिएल हान्जा, बिथांखौ जुदि एबसुआ बिटिआर सक्ति खालामखांनायनि उनाव बिटिआरआव सक्तियाव मोनफानाय माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय जे एबसुआ जे इउपिपिएल हान्जाखौ माने सापर्ट खालामदों, दा बेखौ लानानैनो बिथाङा जे बर' रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गावस्रा होनायनि जे थांखि लानानै जे एबसुखौ बुंदों दि दानि एबसुआ गोबां डिफारेन्स दं होननानै बुंदों। जे दिपेन बर' दानि एबसुनि प्रेसिडेन्ट मानगोनां दिपेन बर' सार आरो इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट प्रमद बर' सार बिथांनि गेजेराव माने गोरोबलायनाय दं होननानै बुंदों। माने बिथाङा बुंदों जौआ मोनसेयानो, बथला आलादा होनना बुंदों। बेखौनो बुंदों बिथाङा जे बिथाङा एबसुनि जारिमिनखौ माने मोजाङै मिथिना मिथिया जा दाउट दङ। आरो बिथाङा जुदि मिथिनानैबो जुदि बेफोरबायदि बाथ्राखौ जुदि बुङोब्ला बिथाङा सासे सार्थबादि नेता होननानै दिनैनि तारिखआव स्पष्ट जादों। आरो बिथाङा बुंदों
जे फरायसा आफाद हिसाबै बे फरायसा आफादखौ दैदेननो थाखाय माने बेचेलर डेट मिन्स माने फरायसाफोरल' जानांगौ होननानै बुंदों बिबानगिरिफ्रा। दिनै बिथाङा एबसुनि हिस्ट्रिखौ मोजाङै मिन्थिया बेखौनो बुंदों जे दिनै एबसुआ गोलाव बोसोर खामानि मावबाय जोनोम जानायनिफ्राय हमनानै दिनैनि तारिखसिम 50 बोसोरनि बारा जाबाय गल्डेन जुबलि खुंलायलायबाय एबसुआ। दिनै बिथाङा जेबो मिथिया जे एबसुआव प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जानानै बा दैदेनगिरि जानानै जे हारिखौदि गुबुन हारिनि गादबनाय सोबख'नाय गादबनाय मुगैनाय नासयनायनिफ्राय जे बोखांनो थाखाय बर' हारिखौ बे बुहुमाव गेरेमसा हारि दाफुंनो थाखाय जे फारफ्रोमबो बिथिङाव जौगाखां खालामनानै बा जौगाखां खालामनो थाखाय गासै बिथिङाव सोमावसारनायनि गेजेरजों खामानि मावगासिनो दङ आरो बेजोंनो बर' हारिया दिनैसिम नैबे परिबेसाव सफैदों। दिनै बिथाङा माबायदि बुंनो हाखो जे एबसुआ ओरै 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 होननानै दिनै बर' हारिखौ सुंथानो थाखाय एबसु होननाय मोनसे गोथार आफादाव गोबां माने गिदिर गोलाव गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रा बिबान लादों आरो थांदों। दिनै बै समनिखौबो नाय दिनै एबसुआव गोबां सिटुएसन फैयो बर' हारियाव गोबां सिटुएसनखौ लानानै माने एबसुआ माने आवगायबोदों बिबान लानानै जे बै समनिफ्रायनो संसार जानाय न'खर खुंनाय माखासे व्यक्तिफ्राबो एबसुआव प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जानानै एबा दैदेनगिरि जानानै हारिखौ माने सुंथाबोदों। दा बिथाङा बे बाथ्राखौ मोजाङै मिथिनाया गोनांथि दं जानला माला ओरैनो बुंबा जानाय नङा। दा दिनैनि तारिखावबो नंगौ दिपेन बर' सार बिथाङा आरो एबसुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि सार बिथाङा नंगौ दिनैनि तारिखाव बेचेलर नङा बिथांमोना न'खर सालायबाय हाबा जाबाय किन्तु सिटुएसनखौ बिथाङा बुजिनांगोन जे नंखाय बाखायनो दि सोरबा सासे फरायसाया थोंजोङै फैनानै एबसुनि प्रेसिडेन्टशिप बा नेहाथारि दायित्व लानानै जे हारिखौ दैदेनजोबना होगोन बे नङा। जारिमिना बेखौ बुङा। गोदोनिफ्रायनो दिनैसिम बेबायदि थासारिया सोलिगासिनो दङ। माब्लाबा एबसुनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ सेंग्राबो मोनगोन माब्लाबा बैसो जानाय माखासे व्यक्तिफोरबो मोनगोन बे गोदान बाथ्रा नङा। बे नोंथाङा गावनि जास्ट बेनिफिटनि थाखाय बुंनाय बाथ्रासो आरो बेखौ लानानै दुलाराय बड'लेण्ड ओनसोलनि बा आसामनि बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव बैफोरबायदि माखासे ब्लेमिंखौ खालामनानै गावनि जिथु राजनैतिक मुलाम्फानि थाखाय बुंनाय बाथ्रासो होननानै रायजो राजाफ्रा दिनै स्पष्ट जादों। नोंथाङा बुंनानै जेबो लाब जाया जास्ट नोंथाङा नोंथांनि थाखाय गावनि बेनिफिटनि थाखायसो बुंदों होननानै रायजो राजाफ्रा मोजाङै मिन्थिखायो। दा नोंथाङा मा बुंनो सानदों दिनै जारिमिनखौ नाय नोंथाङा दिनै दुलाराय बर' रायजो राजाफ्रानो बर' हारिनि जारिमिनखौ मिन्थियो। सोमावसारदों 1993 मायथाइयाव बिएसि जादों एबसुआ बेहाय बाहागो लादों एमएलए फाथायहरदों इलेक्सनाव बाहागो लानानै 2003 मायथाइयाव गोबां एमएलएफोर दैथायहरनानै बिटिसिखौ सुक्ति खालामदों बिएलटिनि आखाइजों आरो दिनै फैयै फैयै एखे रोखोमैनो एबसुआ गोबां माने जोंनि बर' हारिनि माखासे दल संगठनखौ लानानै सक्ति खालामदों ज'यैनो दिनै बिटिआर सक्ति जाबाय आरो बिटिआर सक्तिखौबो दिनै बिटिआर सक्तियाव मोनफानाय माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय दिनै एबसुआ थोंजोङै दिनै इउपिपिएल मोनसे राजखान्थि हान्जाखौ दिनै सापर्ट खालामदों। बेथ' गोदान बाथ्रा नङा बेथ' जेबो गोदान बाथ्रा नङा आरो जोंनि एबसुनि संबिजिरावनो बे लिरनाय दंखायो जे हारिया अलखदाव गोग्लैथारबायबा आरो बेखौ माने राजखान्थिनि गेजेरजों बर' हारिखौ माने उदां खालामनांगौ जायोब्ला दिनै एबसुआ थोंजोङैनो बा खेंसालि राजखान्थि हान्जायाव
माने राजखान्थि हान्जाखौ मदद खालामनांगोन बा पलिटिकेलाव आखाइ होनांगोन होननानै रोखा रोखा लिरखानाय दङ। दा बिथां जेब्राराम मुसाहारिया गोदाव सोराव ओरैनो बुंलाबायदों, बेखौ जों बोरै गनायनो हानो? दिनै आङो बे ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांखौ आं खावलायदों जे नोंथाङा बर' हारिखौ गावस्रानायनि जि थांखि लादों बेनिफ्राय गोजानाव थानांगौ। नोंथाङा हाग्रामाजों बायजादों बेखौ जों स्पष्ट, रायजो राजाफ्रा स्पष्ट। नोंथाङा हाग्रामाजों थांबाय जेब्ला नोंथाङा पलिटिकेलनि बाथ्रा बुंगोन बेखौबो जों स्पष्ट। नाथाय एबसु बायदि मोनसे गोथार आफादखौ जानला मानला बुंनो नाङा। एबसुनि जारिमिनखौ, बर' हारिनि जारिमिनखौ मोजाङै नोंथाङा फराय। नोंथाङा उइदाउट नलेज, जेबो जारिमिन मिथियालासेनो जानला मानला बुंनो नाङा। बेखौनो आं रिकुवेस्ट खालामदों। दिनै नोंथाङा सोर? नोंथाङा बयबो मिथियो रायजो राजाफ्रा जे सासे थगायसुला, मासिखौ लुबैसुला, गावनि स्वार्थनि थाखाय खामानि मावग्रा, गावनि स्वार्थनि थाखाय बाथ्रा बुंग्रा होननानै नोंथांखौ बयबो मिथियो। आरो जोंनि ओनसोलाव नोंथाङा जेबो बेसेन गैया। जोंनि उदालगुरियाव नोंथाङा जेबो बेसेन गैया। आरो नोंथांनि बुंनाय बायदियै जोंनि जाथिनि रायजो राजाफ्रा रावबो गोजावा आरो रावबो थाङा। नोंथाङा स्पष्ट जानाया मोजां। नोंथांजों रावबो गोजावा आरो नोंथांनि बुंनायजों जोंनि बर' जाथिया सोलिया। बेनिफ्राय नोंथाङा गोजानाव थानांगौ।